किसाननि खौथि खौथि खाबु मोनगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। आं दं स्टुडिअ'आव मेम'रिता नार्जारि। नोंथाङाबो पीएम किसाननि फैसा नेनानै दं नामा? नोंथांनि बेंक एकाउन्टआव जायखिजाया समावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव 2000 रां हाबसिगोन पीएम किसाननि फैसा। दिनै जायखिजाया समावनो पीएम किसाननि राङा हाबफैगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव। दिनै 3:45 बाजियाव बे रांखौ हगारनानै होनाय जागोन। दिनै हादरनि आबादारिफोरा मोनगोन पीएम किसाननि रां। 9.44 कौटिनि बांसिन आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन पीएम किसाननि रां। हादरनि आबादारिफोरनि थाखाय 18,880 कौटि रां हगारनानै होनाय जागोन। दिनै पश्चिम बंगालनि हुलिनि तारकेश्वरनिफ्राय बिबुंथि होगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ। नोंथांमोननि एकाउन्टआ ब्लक जानानै दं नामा? एकाउन्टखौ आप टु डेट खालामनानै ला आरो 3:45 बाजिनिफ्राय रां हाबदोंना हाबाखै नायनो हागोन। जुदि पीएम किसाननि रां हाबाखैब्ला अजद खालामनो हागोन नैबे नम्बर 1800115526 एबा 1995 नम्बराव गोसोखांलाय हरनो हागोन। पीएम किसाननि वेबसाइटआव थांना हेल्प डेस्कआव क्लिक खालामनानैबो अजद होनो हागोन। दिनै हादरनि खौटि खौटि आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थारैनो दिनै पीएम किसाननि राङा हाबसिगोन।